हेलौ लोगोफोर, नोंथांमोना बोरै गासिबो मोजां ना? बे सोरला बर'नि इउटुबारफ्राथ' माने इसिबां गावजों गाव जावलायबाय थायो, नांलायबाय थायो। नांलायनायानो जोबा, खमलायनायानो बखिलायनायानो जोबा माने बर' इउटुबारफ्रा। बिसोरो सोरला ससियेल मिडियायाव फैदों जेला गावजों गाव बखिलायबाय थानो ना गावसोर नांलायनाय जावलायनायखौ गुबुननो मोनथिहोनो। ससियेल मिडियायाव फैनानै गुबुन नांलायनाय जावलायनाय बा खमलायनायफोरखौ एनायनि जानायखौसो बिसोरो बादा होनायसो सेस्था खालामलांनांगौ। बिसोर खुद गावसो नांलायो। मानो नांलायो? फिसा फिसौ खोथायावनो माने एसे जावलायलायो, बुंलायलायो। नांलाय नोंसोर फैसा थाखा खामायनो सानदों नामा? एसे बुजिब्रा इउटुबारफ्रा गावनो। दि जानला मानला गावजों गाव जावलायनानै नांलायनानै गुबुननो मा खोन्थानो सानदों नोंसोरलाय? फोरोंलांबायसो माथो नोंसोर बिदिबो। बिदि जावलायबाय थाबासो माबा मोनसे जायो बा माबा मोनसे खालामनो हायो। बेफोरबायदि आरो सोर मोजां मोनगोन नोंसोरखौ? मोजांथ' मोननायानो नङा। बुजिलायब्रा गावजों गाव मा नांलायनाय, खमलायनाय, जावलायनाय फाग्ला। मोजां मोनालै बिदिबाथाय गोदाव सोरावनो।